Aduh. Aduh. Apa masih biyo besar. Dua ibu busa bayar dabu. Aduh. Aduh. नोंसोरबायदिनि थाखायनो मानसि मोजाङाव थाङोना दा जेलावनो सोरबा गोदान फैदों खोमा आइदै साला दोखो दाम जाबाय नाङो आइदै बे आवाजआलाय अबेनिफ्राय फैखोलै बे आवाजआ जेला मानसिफोरखौ बुयोना अब्लाना खोनायो माने दोखो मानसिबा बिदिनो जायो आरो साउन्ड खोनाफैयो मा होनखो औ ब्र दाथ' नों गोदान फैदों नालाय उनाव मोनथिलांगोन दे हाब नंगौ नामा ओमफ्राय नोंलाय मा नाहरबाय थाखो ब्र बिथिं बेनिफ्रायनो नाहरबाय थायो आं गुदुं फिसानिफ्रायनो ओंखारनोबो मोना नालाय बेखायनो बेजोंनो नाहरो आङो ओमफ्राय नोंलाय मा केसआवथो फैनाय हिनजाव सिखावनि थाखाय फैनांदों लानोलाय सानदोंमोन हाबा दा फैनांबाय आंनो जोबथेसालियाव 2 बोसोर थाबावनांगौ आंनाबो दाबो ए जिउआलाय जिउ नङा बिराद आनलाखि जाबाय खोमालै आंबो उफाय गैया दा इलिसा सनियाबो आंखौ खेबसेबो नायफैयासैबालाय दुखु मा होनबावनो आयु खुवायानो दिनै बांसिनथारलै ओमफ्राय इलिसायाबो दाबो फैयाना दाबो सफैया आरो दसेनो फैगोन होननाया जेनेबा माने एथ' फुङाव फैखोबा ओइ मिजिं एथ' गोबाव आरो ओमफ्राय नुवाखै दिनै खुवायानोथार ओमफ्राय नोंथ' सिखारबावाखैमोन खोमा ओमफ्राय इलिसा बुंदो मामोन नैबाव बैग्रि लाबोदोंमोनलां बेलेग फुंजानि नों जानो बुंबाय थादोंमोन ना ओमफ्राय बेखौनो लाबोथारबाय नोङो औ माने खागोदानसोलै एबारसो खाजेननाय ना जानोबो गोथाव मोनखागोन नोङो नंगौना औ न'निसो ना ओमफ्राय मोनसे जायगायावबो थांनांगौ नालाय आङो ओरै हाबलांखाबाय आरो नोंजों आयौ स' स्वीट का मिजिं थेंक्स बेफोरखौ लाबोनायनि थाखाय ओमफ्राय फुङावनो फैलायाबाबो जागौमोन जेबो नङालै ओमफ्राय साहा लोंलांदो फैदो नांथ'ला दे आं उनाव फैफिनगोन ना आयौ जोंनाव हाबलांजागौमोन साहा लोंनो मालाबा फैनोसैलाय दे ओमफ्राय आंसो मा हरफिनबावनो नोंना मेथायानो गैया थोद नोंबो मा बुङोथाय ओमफ्राय आंथ' नोंखौ नुगौबासो फैखादोंना मार मोजां मोनोलै आङो ओमफ्राय हाबलाबो बालाय दे होमबा ना थांसै आङो दे मिजिं मानसियानो मानो बिदिथाय बियो आं माबा मोनसे बुङोब्लाथाय गाव हानाय बायदिबाथाय लाबोना होफैथारो बेखायनोथ' नों आंनि जोबोद मोजां लोगो दा गोसोफ्रानो मोजांखौनो जानो रोंला माथो माबा नङा माबा जामारबाय थायोबोथ' आरोलै आबा मेहेराबो थिगखौनो बुंदों माबा नङा माबा मोनसे जाखाथारो नै माथो बेवाइसो हारसिं दंलाय माथो लामायावलाय बिदि थानांगौ जाखो हारसिंनो न'फ्राव थाबाबो बेवाइफोरखौनो गोसोखांलाय लाङो राजा जायख्लंखौ नायब्लानो मामि इलिसाखौ नायब्लानो मा दुखु नांसैलै आङो खासिजों लाबोफिननो हानायबासोमोन आदाखौ एमिखौ सानब्लानो गोसोफ्रानो मारैबानो मोनोलै खोमसियैनो आंथ' माब्लाबाबो सानाखैमोनलै सानसे जोंनि जिउआव बेबायदि सम फैगोन होननानै औलैना सोरां नाथाय एखनबा समाव जानांगौखौबो सोर लाखिनो हायो बेबो मोनसे ओमफ्रायथ' ओइ मा बेबायदि बारा टेनसन लाबाय थानाङाब्रा मोजां नङाना सुइटार बे टेनसनानोथ' जोबनो रोङाबा आरे मानसि जाबाय नालाय गासिबो सहायखानांगोनथ' ओमफ्रायथ' आंनियाव बांसिनखाना बेलाय खानाय जाथियालाय माथो बे हिन्जाव खानाय गोमानोथ' मेहेर आरो हाथरखिखौ नायनो हाथारला बियो बेखौथ' सानबाय दं आं र' बे मानसिखौथ' मा खालामबावनांगौ जाखो र'लै बेखौथ' सानना मोनासै आङो माने आङो जेबो बिदि डिस्टार्ब खालामजानो बाबायमोन आरो दाथ' हाबायाथ' जाथ'खाला नालाय अब्लाबो बेथ' गोजान खालामनो नागिरगोन ना माने गाव फसायाखै नालाय गोजान जानायनि बाथ्रा दाबुंलै गोजांस्रिउ मोनलायलायो गोजान जाब्ला माबायदि मोनो आंनिफ्राय बांसिन सोर मोनथिनो देनाय आइया लिंहरदोंमोनलै आंखौ थाथ' आं आंनि हाबा साननोसो दाउ रोसि संना होनो सानदोंमोन जानो बुंबाय थादोंमोन बियो दाख्लैनिफ्रायनो बेखायनो न' खाथियाव सोंहैदोंमोन आङो जोंहाथ' आरो दाउआबो गैलाना
दे संना होबानो जाबाय ना बिमा संनायखौ मोजां मोनखायो दा मालाय आंनोलाय ओमफ्राय गैया दाथ' आरो बिहामजो संनायानो खथ्थ' गोथाव ओमफ्राय जुलि संनाया थावला जाहैबाय मेगन गोसालै आयु बार मेगन सायो आङो मिथिबाय लेबेललै बिमाबो दाथ' जि गाब गुफु गुफु जागासिनो खोनानानै जि दुखु मोनदों आंबो माबा बिफाखौबो लांदोंनो आरो फिसालाखौबो लांबावबाय नै दाख्लै बावैसो जादोंमोन हाबायालाय बिदिबाथ' खम दुखुनांथाव जाबायना आयै औ बिहामजो हाबेनोथ' न'आवबो बिदिनो जेनथेनसो सोलियोमोन दा बेफोरनोथ' खम जारला जाबायना आयै दुखुनांथावबो एसे मोजां न'खर फेमिलि थानायखौनो बेफोरबायदि हमना लाङोबालाय हामा जाबावनांगौ जाखो सरखाराबो दासो बेफोरबायदि खालामबाय नालायथो दे ओमफ्राय आबै औ आबौ मेहेरा सिखाराखैबा फोजाहैदो थां दहायबो बिमाया फोजाबाय गैया गोबाव आयै खुवा खुनायजों माजों उन्दुफिनलायनायखौ नुवाखै गथ'आ मोनाफोरावबो थाबखौनो उन्दुआ नालाय गोबाव फिल्मसो नायबाय थायो नालाय मबाइलखौनो थुलाबाय थागोन आबै आंबो बुंनायदोंमोन गैया ओमफ्रायो सेंग्रा मानसि हामाथो बुंबावनो र' फोजाहैनि आङो हाबाब हाथरखि रानियालाय जोबोर मोजांखा दाह' ओमफ्राय जोंहाबो हाबा होबा आबा मेहेरा जेलावसो थानांसिगौमोन माथो एकदम बोरैबा बासिनाय बायदि जाबायहाय आरो मैया हमजानायखौ नुवाखै जेनथेन पुलिसखौबो बुजाय सोमजायसो दोननानै लानानै फैबाय आं सानैखौबो गथ'फोर एखनबा समाव सानस'नो हायियावनो बिदि जालायलाङो अब्लाबो दे देनांबाबो होखागोन जोंहालाय बाब्रे ओहोलै बे माया बुननि दायनाजों रायलायबा जानाय नंला थांनोबो बाथारलै आङो खनसेहायथ' आंखौ देथारखांबायना दा ओमफ्राय बिनि फंबाया आंनि बिदाखौबो बुथारबावबाय दा ओमफ्राय नोजोर लागायगासिनो हाथरखि ओमफ्रायथ' मेहेराबा मानसिजों एसे रायलायाबा जाबावगोन नालै ओमफ्रायथ' बेना प्रब्लेमानो जुदाना रायलायबाबो बुजायबाबो बुजिया जे होमबा माबोरैथ' बुजायबावगोन जाखो आंलाय मा जाबावनांगौ जाखो देनाय हाथरखिखौथ' गनायथारनाय नङालै बियो मानसिखौनो मोनथिखाथारना आङो नै साहा लाबोदोंमोन आङो मा जाबावनांगौ जाखो दानालाय आफा ओइ माबे अ माथो बिहामजो मामिसोलाय औ आइया दहाय साहा बानायनो थिननायखाय लाबोदोंमोन आङो अ दे बा सोरां बिहामजोआ मोजांथारथ' नोंना माने एसे रागा जोंदोंलै आङो मानसिखौनो बुबाबो सानोनो रोंलाना बेना रायबाबोथ' आरो खोमायावनो हाबालै ओमफ्राय सोरनि बाथ्रा बुंदों आफा बे नों खुन्जोखौनो बुंदोंलै आङो खानाय गोमोखौ साला दालाय माथो खालामबावनो आफा हनै आइया बुजियानोबा खानाय गोमोआ बेनोथ'ना बिहामजो हामानोथ' एथ' बिदि बेलाय आइयाबो एसे बुजिनांगौना ने आफा बुजियालै मा होनबावनो बिहामजो बिराद बुंबाय आं मानोथो बिदि जाखोबा आइयाबो आंखौबोथ' मार हामा मोनसोयो आइया माने मोजां मोनाना आंखौबो दे आफा सिन्था खालामनो नांला दे एसे उनफोराव बुजिबायगोन खोमा आइया आं बुजिनाय नङालै बियो मानसिखौनो बुजिनो रोङा नुखाथारो दिनैसिम एसे गोबाव जाबाय मिलायनानै थाफिननो रोङाखै माथो ओमफ्राय मेहेराबाया सिखारबाय ओहो आफा दहाय आइयासो फोजादोंमोन अब्लाबो सिखाराखैमोन दे दा दै लुफावना हैबानो जाबाय आफा न' साया लोंजोबो दे जागोन मामि ओमफ्रायथ' मार गोथाव बानायखायोना नोंबो नोंनि आइ बिखुनजोनिफ्रायबो साबसिन ना आफा ओमफ्राय दा आइया खोनाबोला रागा जोंजागोन नोङो जेबो नङा दे बिनि रागा जोंनायालाय मा दे होमबालाय आफा नै ओमफ्राय माथो नोंसो लाबोखो औ माथो जाखो ओमफ्रायो मा आं लाबोनो मोनामोन आरो सानसोरां आरे बिदि नङाब्रा माने आं दायो लायगौमोन ना आंहा एसे उसुबिदा मोनोना नोंखौ नुबा बेखायनोथ' जेबो नंला होमबाबो रायलायथाव जाया माजाया मोनलायलाङोलै आं सानाखै आरो जेबो नङाथ' ओमफ्राय नोंनि लोगोआ थांबायबा आरो सनिया साननैसो थाबावबानो जायोमोन थिनदोंमोन आं थालानोलै माने गावबो रुमसो थायो नालाय दे सम सम फैगोन बियो रुमसो थायो होमबालाय औ दे बिदिबालाय नोंजों ओरैनो बारा नुजाखायालै आङो थेवबो आंनि खाथियाव फैबाय थायोना नुबाय मालाय जों सानैनि फट'खौबा बेसेबांबा मोजां मोनखायो फेसबुकावबो आपल'ड खालामनानै दोनबावबायसो आङो माब्लाबा गोसोखांबा नायनांगौ ना बिमाजोंबो थांनांगौमोन ना आंहा नाथाय आरो खर'फ्रा साजोबो ना दानो थांगोन दावरावआलाय जाखागोन जै एसे उनावसो थांगोन आं र' नोंजों बिराद नांलायनो बायोलै आं आयै नोंबो बाल जानला मानला खालामलाबाय थायोना बेखायसो दुखु मोनलाय लाङो आं एखनबा दा होननोबोथ' सोरखौ आंनिनोथ' आइना
आरो नोंनि आखलाबो लाजायालै बुङाबाबो जाया ओमफ्रायथ' ओरैनो बुंनाय रावखौबोथ' बुजियाना बियो आरोथ' साला हाबाखौबो लाथ'नो हाबावलासो गोसोआनो मोजां मोनालै नोंजों नांलायनो दिनै नों मानो बिदि उल्था सिदा मावो ओमफ्राय बिनि थाखायनोथ' नोंजों थांफिनाखैना आङो थेवबो ओमफ्राय आंखौल' दुखु होयोना ओमफ्राय नोंसालायानो खुसिबा नों मानो खुसि जानो हायालै आयै रागाबो जोंनो ओंखारो आं बेखायनो ओइ मेहेर सिखारद' सानजौथारबायथ' दहायनिफ्रायनो बुंगासिनो माथो नों सिखाराबो मा होनदों आयौ बिराद गियोना नों आंखौ बिदि खेला खालामबाय थाना नोङो दा हनै सोरबा आइमोना नुफैब्ला मा साननांगौ जेबो नङा आंनिखौसो एदावदोंना दा थावसो होगोन आङो आच्छा अके निमाहा होदो दे आंखौ गावनि साना निमाहा होदोलै नाथाय आंबो मा खालामनो बेबि मानसियानो बिदिना आङो ओमफ्रायथ' नों जेसेबां रागा जोङो आयौ आले बांसिनसो मोजां नुयोलै ओइ रथ' जाहै बिजों मा जाखो बाबु बिफा बाबु बिफा जाथायखौ खोनादों आंनि सोरां ओइ सालाखि साला दावज्रोम दारमासथिनि गोजोननाय मोनबाय आंनि आदाखौ जानो मोननानै ओइ सोरां आंथ' बिदि खालामाखैना जेबो राजाजोंबो बोरैबा एक्सिडेन्ट जाफ्लांबाय आरोलै नोंसोरनो थैसा मानोब्रा आं दानो थैनाय सम जाथ'वाखै दाथ' ओमफ्राय नोंसोरो जेलाव हरखाबायना नोंखौबो हरफानांगौमोन थैदोलै नोंबो दारमासथिनि हिनजाव दे सोरां जि जाबाय आरो दालाय थांखांनाय बेवाइफोरखौलाय बोरैथो मोनफिनबावनो मा मोनखो नोंसोर मानसिफ्रानोथ' मानो बिदि देनाय नोंखौथ' बुसिजोबनोसो लुगैबायलै आङो ओइ बिदि नङा दे सोरां ओमफ्राय नों बुंबालाय दाबो गासैबो थिग जाफिनगोन दे सोरां नोंसोरनि गासैखौबो आं हरफिनजोबनोबो राजि दाथ' आं आबा मेहेरखौबो बेसेबांबा बुंबाय नाथाय फैया नोंखौ गारनानै नोंसिनि फेमिलिखौ गारनानै डाइरेक्ट फासि नोंनि फंबाया मिथिबायना बासायनो हानाय नङा नोंबो दे दाथ' आरो बहाथो बासायनो हाबावनो आंलाय आंथ' मेहेराबानि बाथ्राखौथ' बुङाबाबो जासै दाबो बुंदों आं माया गोजोनै थानो होदो आंनि आबा मेहेरखौ मिथिबायना दे आरो जायखिजाया अब्लाबो सोरां आइ लाभ इउलै जायखिजाया आं नोंखौ ना बाय गोसोखांबाय थायोलै आबा मेहेरखौबो नोंखौबो नै नोङो ओमफ्रायथ' दिनै आं एख' बुङा सोरां जायखिजाया नोंसोरबो आंखौ गाज्रि मोननो नांला दे आंनि फंबायखौ साजा होनायाव आंबो नोंसोरखौ हेफाजाब होगोनसो गोसो सिङावथ' मन्थ्र जारिलायबायना नोङो बेबायदि नङालै बाबु बिफा आंबो बासिनायखायसो बासिनाय नङाब्लाथ' दिनै आंनि बुहुदासो थागौमोन ना नों खाथियाव गोदानाल' जानो बाखिना नों आंखौ मालाबा संनानैबो जामारगोलैदों आंखौ मानसियानो दायना बायदिखाना एथ' बिदि दाबुं दिनै सोरां औ आंहाथ' गोबां गोरोन्थि जालांबाय नाथाय अब्लाबो आंखौबो आरो बिदि दाबुंसै नोङो नों बुङोब्लाथ' दे आं धुमधामै गिदिरैनो आबा मेहेरनि हाबाखौबो खालामना होगोन ए नंगौ नामा बोरो मानसिखौ मोजां नायनि आङो नोंनि गोसोआनो बिराद मैला जाबायलै देनाय खिन्थानाय मानि थाखाय एथ' साजा होयो नों मानो एथ' सुथुर देनाय नों आंजों आंखौ निमाहा होदोलै सोरां नों मानिथाराथ' दे बेफोरखौ सानबाय थाथ'नो नांला दे सोरां नोंनि दायानो बुंफबजोब्बायना नोंखौबो नागारालै आं दिनै दैलै बालनांगौ दिनै थाबैनो थाबाय थायो नोङो आला मावा फाबसि ओइ बहा खारदों नोंलाय नायनो हाथारलालै आं मानसिखौनो हाब आदा बेयाव जिरायना मा सानबाय थायोलै ओइ जाम्बा मा साननांगौब्रा नङाब्रा आङो एसे फोरमायबानो जायोना बेबायदि जेबोआनो गैयाबा माखौ फोरमायनांगौ आंलाय अके ओमफ्रायथ' नै बोथोरा सफैलायगौ ना ओमफ्राय भेलेन्टाइनावलाय माथो प्लेनिंलै आदा नों बायदि थानाय मोनबासोमोनब्रा ओइस मानो गैया जानो गैया नालाय गैयाब्रा ब्र अके ओमफ्राय आंथ' हाथरखिखौ बहा लांबावनोथाय गोसोबायदि लांदोब्रा फंबाय माथो आरोना नों थांफानो आदा ओइ गोबाब मेहरदि थाङालै आङो नोंसोरनिनो दिनब्रा फंबाय माथोना इस ओमफ्राय आंनावबो मोनसे सोंथि दंमोनलै आदा नोंनाव सोंनो हागोन ना आङो मा बेलाय सोंदो डाइरेक्ट सोंखानोसैलै आङो आदा नोंबो हाथरखिखौ मोजां मोनो ना नोंबो मोजां मोनो ना मोनाथ' मा सोंनाय जाखो ओमफ्राय बे ओमफ्राय आं खनसे नुदोंमोन माथो नों हाथरखिखौ प्रप'ज खालामदोंमोन ना नाय मेहेर दिनैनिफ्राय आरो बिदि कुइसन दा खालामखासै आंनाव दा जुदि हाथरखिया नोंनि बाथ्राखौ खोनायोबा मा साननांगौ बियो ओइ सोंबायब्रा आदा जायखिया
गोदाव सोराव सोंलाबायोलै आंनि मोजां लोगोसो हाथरखिया बास आर इउ सियर ना आदा 100% लिरना होबावनांगौ आंहा गुबुन सोरबा दंखायो मा बुंदों औ बेखायनो बुंदों आं जानला माला साननो नाङा दे नंगौना आदा दे होमबालाय दिनै गोसोखौ मोजां मोनबाय आं आदाया सोरखौबासो मोजां मोनो बेखौनो बेलेग सानफ्रांदोंमोनलै लाभ इउ आदा ओमफ्राय भेलेन्टाइनाव जोंहा सानजों बेरायहैगोनलै मिथिबाय दे अमा सावनानै जाहोबानो जाबाय औ जायो दे नोंसिनि हाबाखौबोथ' मोनजायासैना उफाय गैया आरो दे मोजां जावना होथारलै ना जुरि मम जागोन दे आंनि बिहामजोआलाय रोंखा राखा गासैबो रोंखागौ ना ओमफ्रायथ' आंनि बिमाखौसो मोनबावनांगौमोन ना ओइ बिहामजो बिखुनजो सानैखौबो मावहोगौमोन आङो नोंनि बिमाया मावा माथो बिदिखौ आं मावहोगौमोनब्रा ने माखौथो टेनसनब्रा मेहेर गोनाङावलाय दे आबा सना बिदिबालाय मोजाङानो ओमफ्रायथ' सनामोन नोंथांमोनाबो माने लाबोबाय थानोल' बुंदों आरोना जोबोद मोजां मोनदोंलै आङो गोसोआ लोगोफोर मिथिबायना दे जागोन दे अब्लालाय जोङो माने नुजाबाय थागोन आरोना जायखिजाया दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों बिमाजों गन्डगल जागोन ना आंहा एबार दे होमबा ना गुड नाइट लोगोफोर थेंक इउ दे बेबि एसे खुलुमहरदोलै रायजोफोरखौ जों थांथ' दिनै लोगोफोर बाय बाय बेलासियाव थांसै आं आइजों लोगो हमनो थाङाबाबो जायालै दाय मावदों नालाय आइयाबो बिसोरो बुंखानांगोन ना बाथ्राखौ हले बुजियाबाना बुसिजोबना फैगोन ना न'आव जि दङ गासिखौबो देख्रुबजोबना फैगोन ना गोजान खालामग्राना नोङो बाथ्रा एरनानै होग्रा मेहेरा बुंबाथाय खालामखायोलै लोगोसे दुखु मोनफादों आङो माथो जुरि आइयालाय बिदि नङालाय नों मानो बिदिलै आयै नों मानो बिदि